दबाया ना लाइन पे लाइन लागासिनो खिबुखौ नोंबो फिसिनि मावनो जासिगोन साले को बम से उड़ा दूंगा एक बार हाथ में आ जाए तो बेलेग टाइपनि फेनैनो नै नुफेराखैबा सोरबा जों दा दा जोंनिया गुगल बाबानि शुटिंखौ लागासिनो दं दा एबारनि एपिसड 15 खौ बिराद इन्टारेस्ट जागोन बायदि मोनदों आं लोगोफोर नोंथांमोना नायनो बावनाङा गुगल बाबानि एपिसड 15 एबार बिराद इन्टारेस्ट जागोन नोंथांमोनो ससे क्लिप दिन्थिलांगोन आङो इन्टारेस्ट शुटिं लानायखौ एसे दिन्थिलांगोन आं नोंथांमोना नायनो बावनाङा तेरा क्या होगा कालिया दिनै आरो लोगोसेनो आंनि दं गुगल बाबायाव दिनै आंनि मोनसे रल दं बे रलखौ आं नोंथांमोना दिन्थिलांगोन नोंथांमोना नायलांबाय था माबायदि रल आंबो बेखौ स्क्रिप्टखौ फरायना नायाखै नाथाय आङो जाय जायगायाव आङो शुटिं लानो होननानै थांगोन बे जायगायाव आं नोंथांमोनो आंहा मा रल दं बेखौ आं नोंथांमोनो दिन्थिगोन नोंथांमोना नायलांबायल' था आंनि रला मा आंबो मिथिथ'वाखै स्क्रिप्टखौ आंबो फरायना नायाखै जा नोङालाय दा अब्ला नोंथांमोना शुटिंखौ नायलांदो माना नोङालै ना मा बुङो लोगोफोर दे बिदिब्ला दे नायलांबाय था दे फारसेनिफ्राय नायलांदो अब्ला फारसेनिफ्राय मिनि सौथुनानै गोलैनाय माबा शुटिं जागासिनो दं गुगल बाबानिया दैमालुआइनै से देखो दैमालु का क्या हाल हो गया ये नायलायबाय थागोन नोंसोर फार्स्टआव ओमफ्राय आं गेटआव फैबाथाय थांनो माबा जाबनानै प्रबेस नोंनि मामोनलै नोंनिया मामोन ओरै फै एसे बुजायना एसे बुजायना नोंनिखौ मामोन नायबो जाबबो बिथांखौ बाब नै इसे गंब्रा इसे गं शर्म आनी चाहिए आपको देखोना नोंनिया मामोन माबाया आंना माने बिदिया माबा माने सौग्रावो आरो दा सौग्रावबाय आं दे ओमफ्राय नोंनिया मा दं आरो डायलगफोरा दे खोन्थानाब्रा एसे खोन्थाबाय हेले आदसा गुगल बाबाया शुटिं खालामना बायदि मोनदों मोजां मोनदों देलाय आरो बुंबाव मा बुङो बिथांखौबो गुगल बाबाया आरो नेक्स्ट लाखिनाय जाबाय नुलांगोन एबारनि नैबे एपिसड 15 बिराद इन्टारेस्ट जागोन नोंथांमोनथ' ससे दिन्थिलांबाय आङो बिराद इन्टारेस्ट जागोन एबारनि बे एपिसड 15 बाङार हिट जागोन नोंथांमोना नायनो बावनाङा आरो नेबाय था नायनो बेखौबो नुनो मोनगोन ददेरे नानिखौबो बेबो जों गामिनिनो बिदिनो मोजां बानायलांबाय थाबा बिदिनो जौगालांबाय थागोन बिदिनो बानायनो बयबो बानाङा दा बिथांखौबो जों जौगागोन लासैनो बिथाङाबो बानोल' नाङा नों बानायनो बागोन नामा आदसा बिदिनो बानायलांबाय था बिदिनो सानसे समाव एक्ट्रेसफोर जाहैनो हागोन जों लाबाय दं नैजा दा लागासिनो दं जों गामियावनो जादों शुटिंआ जोंहानि न' खाथियावनो होनजायो दा लाबाय दं बिराद इन्टारेस्ट जागोन शुटिंआ जोङो थाबैनो लाबोनो नाजागोन दा नायनोसै मा जायो दा एसे दंबावो खालामगोन आं एसे दंबावो बानायनो लाइन लागासिनो खिबुखौ नहीं कपड़े महंगे तेरा क्या होगा कालिया नै दैमालु आदैनि आखला नाय लोगोफोर माबायदि नै दालाय माथो फंबायजों रायजाखो हा दा फंबायजों रायजाबाय बेयो साला सुवारा साला बेयो फंबायनि हिन्जावखौनो साला लाइन मारिनो नागिरबाय थायोना बियो साला बेनिखायनो फंबायजों रायजाबाय दा भइसखौ होनाय जायासै आं नोंथांमोननो भइसखौ होबा नोंथांमोना सब कमप्लिट नुजोबनाय बायदि जागोन आं बेखायनो भइसखौ अफ खालामना होनाय जाबाय दा एबारनि 15 खोन्दोखौ बिराद इन्टारेस्ट जागोन बायदि मोनदों दा नोंथांमोना नायनो थाखाय रेडि जाना थाखादो जोङो नै साननैसोनि उनाव नुनो मोनगोन बिराद इन्टारेस्ट जादों खिन्थु एबार जों थांलाय खालामना एक्शन मैडम नायलायबाय थाबाय नायफैदो
Dah. Ada mana ni malah? Ini. Oh, tangki. Sang konsilah pun, boy. Kacau mentar pasien. Nunggu sini mau menjasikan. Nunggu sini mau menjasikan. Nunggu sini mau menjasikan. Peda, naik ke naik. Ayo masa kasih goto salah. Ikan naik, bo. Jangan deh, jengkina aku nak rok mana nggak? Mina. Hai bu, naik. Tapi beda ikan naik. Ayo masa kasih. Naik, bo. Jengki mana orang lagi? Jangan ada. Jengkina rok mana nak? Oh, di malam sih hujan ni dikam dah. Oh, dah. Di malam menang bau ke? Di malam gua. Ada lima susu di dong. Tahu, sudah cing. Kerja. Belek type ni pen ini nih, numperakai pasar bah. Jeng dah hotel salang pedeman biar jeng pen ke biji nubai nih. Gang ane gaya, mabai di biar nih. Belek type ni pen, jeng hotel salang pedeman, sauminan pedeman dah. Belek type ni pen. Ang di sunu berbai bidi pen, asurit, gemetau, semenantau. Bisa bay, serba zaberak ibu mah, dau bibu nih be, dari dau bibu, bisa. Saya doai lama ya uman beda dau bibu, lama ya nih baik sih action jadi mana bay, action jadi yang dama liga laksya sih sampai dau bibu kau yang bay dama jangan katakan sih, roh dalam kata deh. Korea. Hit nang sana nih. Mana ni bicara kan? Masih saya ini bilai. मनु नदन अभी अपनी शक्ल दूर कर Boria, serba zaper ke nagan hari ni test ya toh, jap boria. Agar banu jane din jakan ni banu dong, banu ke naik, banu ni. Nei dana logoफोरा आंनि फैलायबाय माने आगोल आङो बै नैबे बोरायखौ माने आलु बुरबाय थानाय नुदोंमोन ना बेखौ दायना होना रायदोंमोन ना बेनो आंना बेखौ आं रायबाय आरो दंबावो लोगोफोर आरो खोनसिबावला नोंथांमोना नायबा मिथिसिगोन आरो नोंथांमोना नायनो दाथ' लोगोफोर शुटिंखौ लागासिनो दं दा जोब्बायानो बुंजायो आंनाबो थांबाय नोंथांमोनाथ' नुखाबाय आंनाबो थांबाय दा शुटिंखौ लाबाय दं बिसोरो दा नोंथांमोननो नैबे फार्मखौ बेसेबा नुहुरस'मोनै रिउ बेसेबा गेदेर गुवार बे फार्मा सोरबा नुफेराखै नायदो नै उनखैजा आंनि बे उनखै नाय बेसेबा गुवार रिउ नुहुरस'मोना ओरै फार नुहुरस'मोना ब्रह्मपुत्र दैमानिसायबो गेदेरसो ब्रह्मपुत्र दैमायाथ' बारदोन गुवारा बेसे गुवार फार्मा नै बेनो मार गुवार सोरबाफोर नुफेराखैबा नायनो हागोन आरो ओइ जा मार गिदिर न' दं सोरबाफोर नुफेराखै नायनो हागोन जोंबो थांनाय बोसोर माइ गायदोंमोन ना जोंनि ग्रुपआ गुगल बाबा ग्रुपआ बै गेजेरावमोन गुगल बाबा गायनाया जोंनि टिमा गायनाया गेजेरावमोन दा बेनो दा एबार बोसोराव एसे खस्थ थांनाय बोसोर बिराद खस्थ मोनबायना बेनि थाखाय एबार गायनाय जायासै बेनो लोगोफोर दा बाय बाय जोबथारनायाव दोनबाय खुलुमबाय।